लोगोफोर वेलकाम टू बिस्टि ब्लग इउटुब चेनेल स' नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बे बिस्टि ब्लग इउटुब चेनेलाव खेबसे बयखौबो बरायनो लाग्रोनाय जाबाय। स' आं भिडिअ लाया जोबोद गोबाव जाबायमोन लोगोफोर, दिनैसो फैबाय आरोना आङो आंनि बे बिस्टि ब्लग इउटुब चेनेलावहाय। स' नोंथांमोना बोरै दङ कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरलायदो। आसा खालामो नोंथांमोननि अननायाव आंबो मोजाङैनो दङ। स' गिबियावनो आं दायो नोंथांमोननो खिन्थानो सानग्रोदों, जोंहा माने माइ गायनो थाखाय माने खारायबाय आरोना, माने दुब्लि बारिखौहाय माइ गायग्रा फोथारखौ आरोना लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअ नायलांदो, लेट्स गो। खोथिया थिलिया बेनोमोन आरोना। स' जोंहा लोगोफोर माने खोथिया फोबाय थानाय समावनो अखायाबो बिराद गोसा हाना होबाय आरोना, बेनि थाखायनो खोथिया फोनायाबो दख्ला दख्लि जाजोब्बाय। नै माथो खालामबावनो, गोदानसो फोफिननांसिगोन खोथियाखौनो। नै बेनो लोगोफोर जोंनिया खोथिया थिलि, माने गोदान फोगोना बे जायगायावनो उफाय गैया आरोना, माने गोदान एवफिननांगौ जाहैबाय। खोथियानो मोजां जायासै, माथो खालामबावनो। ओमफ्राय नै बेनो बुंनो थाङोब्ला बेयो दब्लाय मोननै आरोना, दब्लाय मोननै एवफिननाय जाबाय। स' लोगोफोरनि जोंनिया माने खारायजोब्बाय ट्रेक्टरजों। ओमफ्राय दायो आं बेखौनो भिडिअ मोनसे लाबाय आरोना, मर्निंनि लोगोफोर। गोबाव जाबायमोन आङो ब्लग भिडिअ लायैया, फाइनालि आं दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाबोबाय आरोना। स' नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायलांदो आरोना, आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक आरो कमेन्ट खालामना होदो आरोना। स' माने आंनाबो गोसोआ गोजोननायनि थाखाय आरोना, माने आङो बिराद गोबाव जाबायमोन आरो ब्लग भिडिअ लायैया। आरो होनबाना खारायजोब्बाय ओरैजायनो, नायलांनो हागोन नोंथांमोना एकदम। लकेसनखौ बोरै नुगोनथाय दिनै मर्निंनि एकदम ओरैनो। नै लोगोफोर बेनो थ्रु जोबथाखा आरोना लोगोफोर, जोंना खारायजोब्बाय ट्रेक्टरजों। स' लोगोफोर जों थाग्राया अन्थाइया बेनो आरोना लोगोफोर, बेयावसो नेटआ जोबोद हाइ फाइ नाङो आरोना। बेयाव फैबाथाय एमबिया माला जोबो पात्ताखौनो मोनलायलाया। स' माने बे जोंहानि माइ गायग्रा फोथार गेजेरावनो दं आरोना। नै लोगोफोर ओरैबायदि सुन्दरि होनना बुंजायो आरोना अन्थाइया। नै वाव। ओमफ्राय स' जोंहा ओरैजाय दै नाला जावबाय आरोना, एकदम थ्रु जोबथा। आरो हरैबो नायनो हागोन लोगोफोर, ओरैबै नै दै फैगासिनो एकदम। स' नोंथांमोना भिडिअ नायनो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो। लोगोसेनो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला आंनि इउटुब चेनेलखौ लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर। एसेनोसै भिडिअआ, थेंक इउ।